खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बाक्सानि सदर मुसलपुराव बिजेपिनि मिशन बिटिआर हाबाफारि बानजायदों। बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकेनि सामलायनायाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय थाग-थियारि खालामनायजों बिटिआरआव आफादारि गोख्रों खालामनायनि बागै सावरायलायनाय जादों। बे हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव संसदारि बियाबनि बोसोनगिरि, आयेन दागिरि, एमएलए आरो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारिनि उनाव बिटिआरनि खना-खनला ओनसोलाव भारतारि जनता पार्टीनि हाबाया गोदानै महर लागोन। मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांजों लोगोसेनो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकेया सिगाङावनो फोसावखानाय बादिनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ बांसिन बियाबावनो बिजाथि फसंनो थाखाय थियारि जादों। भारतारि बायजोआरि बिफानआ रोखा खालामनानै होनाय बादिब्ला सोरखारनि सोलिबाय थानाय अपारेशन सिन्दुरनि बाहागो महरै गासै सा 380 भारतारि नोगोरारिफोरखौ दिल्लीसिम लाबोफिननो हाबाय। इराननिफ्राय सा 209 आरो इजराइलनिफ्राय सा 161 भारतारि नोगोरारिफोरखौ थांनाय मंगलबाराव रैखाथि गोदान दिल्लीसिम लाबोफिननो हाबाय होननानै मिथिहोदों बायजोआरि मन्थ्रलाइ बिफानआ। मख'नो गोनांदि आथिखालाव सोलिबाय थानाय इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहायाव भारतआ इराननिफ्राय सा 2095 नोगोरारिफोरखौ मोजाङैनो लाबोफिननो हादों। इजराइलाव थाहैनाय भारतारि नोगोरारिफोरखौ मंगलबारनि फुङाव अमाननिफ्राय सा 161 खौ गोदान दिल्लीयाव जाफुंसारै लाबोफिननो हादों आरो बेनि अनगायैबो सा 292 भारतारि नोगोरारिफोरखौ गंसे बिरखंजों इराननिफ्राय लाबोनो हादों। 24 जुन एबा थांनाय मंगलबारनि 3:30 रिंगासोआव गोदान दिल्लीयाव सफैनो हादों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला दासिम सा 2095 भारतारि नोगोरारिफोरा इराननिफ्राय फैफिननो हाबाय। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि 4 नं जमदुवार बियाबाव मोनसे मास जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बिसायख'थिखौ लानानै बयबो राजखान्थि हान्जाया जेरैखिजाया बिसायख'थियाव देरहानांगौनि थाखाय गोख्रों थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ। बेबादिनो बिपिएफ दोलोआबो मैया खासियाबारिनि बिपिएफनि मावख'आव मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव 4 नं जमदुवार बियाबनि बिपिएफनि थांखि जानाय बिजाथि महरै उइलियाम नार्जारी बिथाङा बाहागो लादोंमोन। बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनि सा 150 सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बे हाबफैनाय सुबुंफोरा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव उइलियाम नार्जारी बिथांखौनो मदद होनो थाखाय आवगायबोदों होननानै फोरमायदों। गुटखा जानानै सासे पुलिस अफिसारनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला काछार जिल्लायाव सासे पुलिस अफिसार सुरजित डेकाया गुटखाखौ पेकेटनिफ्राय खुगायाव लुहुरनाय समावनो गोदोनायाव थाबथानानै गावनि क्वार्टारावनो बिहुस जादोंमोन। बेनि उनाव पुलिस स्टाफनि मावथिफ्रा हुस गैयै हालोदाव सुरजित डेकाखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोन। नाथाय गोब्राब हालोदाव गोग्लैनायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेजाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय देहा फाहामसालियाव सहैनाय लोगो लोगोनो सुरजित डेकाया जोबथा हांबोयो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय पुलिस सुरजित डेकाखौ कमलपुर सिगुनपारानि होननानै मिथिनो मोननाय जादों। बकाखातनि पानबारि सिआरपिएफ केम्पआव बमा बेफ्रुदों। केम्पनि सिङाव ग्रेनेड बमा बेफ्रुहोनायनि सन्देह खालामदों। बे जाब्रबथायाव 3 आसाम पुलिसआ जोखोम जादों। जोखोम जानाय पुलिस जवानफोरखौ सिद्धार्थ बरुवा, मिन्टु हाजरिका, सुशील भुमिज होननानै सिनायथिनो हादों। बे जोखोम जानाय 3 पुलिस जवानखौ बकाखात महकुमानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नाथाय बे बमा बेरफ्रुनायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखैब्लाबो बेनि संदाननाय खामानिखौ जागायगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। फरायसालियाव सोरखारनिफ्राय होनाय बर' बिजोंनि फरायसालियाव बर' फरायसाफोरनि गाननाय दख'ना आरो ब्लाउसनि सायाव अजद दैखांदों बर' बिजोंनि फरायसुलिफ्रा। जेराव सोरखारनिफ्राय होनाय गानग्रा दख'ना ब्लाउसखौ खम बेसेननि आरो प्लास्टिक बादिसो होननानै अजद दैखांदों उदालगुरि जिल्ला सोलोंथाइ बिफाननि सिङाव थानाय खैराबारि भेरगाव के बरुवा हिन्जावसा हाइस्कुलनि आरो डिमाकुसि शेखार शंकरदेव जौसिन फरायसालिनि फरायसाफ्रा बे अजदखौ दैखांदों। बेखायनो बेबादि गाज्रि एबा साबजाथाव नङै गाननो मोजां नङै इउनिफर्म एबा दख'ना ब्लाउसखौ फरायसाफोरनो रानना होनायखौ बन्द' खालामनायजों लोगोसे लांफिननो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। गुवाहाटी नोगोरमायाव 45 लाख नकल रांफोरखौ बोखांनो हादों। लाख नकल रांजों लोगोसे गरेस्वरनि इस्लाम आली उर्फे साहिल, लखिमपुर सनापुरनि साइफुल इस्लाम आरो सयगाव कराइबिलनि महम्मद साहिल मुंनि 3 सुबुंखौ हमनो हादों पुलिसआ। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।